bang, Martin, aku siritan cinta upay giyang. Ang satu henang gena, ang kubu protect kalam nang gena, ang ninam bu pangkas ni biji, beseng yon tanah nega hatu kuat siau robu. Mansiki, gaya snaya sana hago, ang natubu stage bu no kurtung family dogang tu. Saya kami o stage bu no kurtung aku pabiji kasih, henane bui bu bunga ba. Ang insan henang gena. खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट हिसाबाव लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जियानो जा दाखालि साननैसो सिगाङावहाय आं मोनसे सोनिया कुइननि जिहेतु सिस्टाराहाय उइदाउट रिजन होननानै बायदि माबाखौ हरनि 11-12 समावहाय लोंनानै जानानै इफोरबायदि भिडिअ हगारदोंमोन होननाय मोनसे बाथ्राखौहाय नोंथांमोना खोनासंगासिनो दङ थ' बेखौ लानानै दिनै फिन खेबसे बिथांनि जिहेतु सिस्टार खौ लानानै दिनै सोनिया कुइना गावहानो मोनसे रिप्लाइ भिडिअ बानायदों थ' बे रिप्लाइ भिडिअआ मा खारननि थाखाय मा रिजननि थाखाय दिनै सोनिया कुइना गावनि बिनानावखौहाय लानानै रिप्लाइ भिडिअ खालामनो गोनां जाखो थ' बेखौ आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय आपडेट हिसाबाव लाबोबाय बिथांमोननि जिहेतु फेमिलि मेटार आंगोनिबो आंगो असे बिनानावजों लोगोसे मानो दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव बिथांमोना बेफोरबायदि दावराव जादों अल इन्डिया अल गासैबो माबायावनो समाजनि गेजेराव बेफोरबायदि फेमिलि मेटारा माने बानसावनो नाङामोन थेवब्लाबो बिथाङा दिनै मानो थाखाय गावनि फेमिलि मेटारखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों बानसावना लानो गोनां जाखोथ' बेखौ दिनै गावनो सोनिया कुइनाहाय गावनो गावनि बिनानावखौ बुंनानै लादों आरो लोगोफोर जियानो जा आं बुंनाय बाथ्रा नङा बेयो बिथां सोनिया कुइना बुंनाय नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो जोबजासिम खोनासंल' अब्लासो बुजि मोनगोन बिथांमोननि फेमिलि मेटारा मा जादों आरो लोगोफोर बिदिब्ला खोनासंदो खोनासङालासिनो मोनसे ट्रास्ट होननाय थायोना मोनसे गोसोआव गावनि बिनानाव आंगोनि मोनसे ट्रास्ट होननाय थायोना होमबा आङो ट्रास्टनि थाखायनो आं जइन एकाउन्टखौबो खुलियाखै जेबो नङा आंनि बिनानावा आंनाव होखागोन होननानै ट्रास्ट मोनसे थायो आरोना आङो इसिबां लुगैयाबो नांगौ टाइमाव आं गैया टाइमाव बाल' आं नांगौ टाइमबाल' आङो बिनानै लायो आरोना खावसे नालाय आं खमसिनखौनो लायो स' दा खोथाया गावथ' न'आव थाखाया आगोलहायबो गावनि एक्स जे गोमालांबाय जिउ गोमालांबाय बेजोंथ' गाव लिभिं रिलेशनशिपआव थानाय बायदि खामोन बयबो जे मिन्थियो जे नुयो मिन्थिखायो जानो हागौ बेजोंनो थायोमोन आं हारसिं थायोमोन न'आव बिमा फिसा थायोमोन जोंना रावबो गैयामोन जों बिमा फिसा सानैल' थायोमोन गाव बेखौ लानानै फैयोमोन ओमफ्राय बेजों गाव लिभिंआव गुवाहाटियावबो थाहैखादों आरो होमबा आं हारसिंखासोमोन उनावहाय मारै फिउचाराव आङो आंनि हासबेन्डखौ लोगो मोनखो ओमफ्राय बिनि उनावथ' गावबोथ' थाखाया न'आव आंबोथ' हारसिं मारै भगवाना आंनो बेखौ हरखो हाबा जाबाय बिदि जेबो प्रब्लेम गैया मानसिनि फेमिलि माबायाव मेरेज लाइफआव एसेबाबो प्रब्लेम जाखायो बयनाबो प्रब्लेम जाखायो दावराव दावसिया जों बेखौ सल्भ खालामनानै लायो गावहा मा नुखो मालानिफ्राय आङो दरजा मारिनानै थाखो माखो आं हारसिं थानायखाय अभियासलि आं मारि गावसोरो 2-3सिम गावसोर नांलायो मालाबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जौ लोंनानै बाहेरायाव खारलाबायो सम आं हारसिंबा थाला मारिनानै थानांगौ जायो आं हारसिं थानाय उनावहायबाबो गावसोर न'आव थाया मालाबा बाहेरायाव खारलांलाबायो नांलायलाबायो मोनागुनाथ' आङो दरजाखौ खुलिनानै दोननो हायाना सम जायो सम जाया ओंखायनो आं बुङो आरोना जायोबा ओंखाम ओंख्रिखौ लानानै रुमाव दोनहैनानै लाखा होनना बुङो आं दाबो बुङो आं बे एखेखौनो बुङो आङो एसेबां बिदि नङा गोदोबो जेब्ला जोङो फैसाखौनो मोनाखैमोन गावनि एक्सजों फैयोमोन थायोमोन आं फिसिबोदों हायाबाबो आङो थाइसे थाइनैबाबो आङो फिसिबोदों आंनि बिनानावखौ फिसिदों बिनि बयफ्रेन्डखौबो फिसिदों आङो जेबोखौनो बुंनो हाया बुजायबाबो बिदि लाबोनाङा मानाङा होननानै सिख्ला मानसि होननानै बुजायबाबो लाया नांलायनाङा बुलायनाङा दे गोसोथोबाय जे जाबाय सिरियास रिलेशनशिपआव थाबाय दे देनांफोर हाबाथ' जाखागोन दे नांलायनाङा बुलायनाङा होनबाबो लाया सानफ्रामबो गथ' मानसि हेल्थआबो बारा मोजां नङा बे टाइमाव बेना खोथा बाथ्राखौ बुजायबाबो लाया आं जेबो हाया आं बुजायबाबो आं जेबोखौनो हाया आङो जेबो माने आङो बिब'बाबो बिब' नङै बायदिसो बिनि थाखाय आंखौ खालि इउज खालामो आरोना हेल्प नांगौबाल' आब' माबा मोनसे जायोबाल' आब' दा नांला नालाय आब' नंला आरोना नाङाबाथ' नांखाया बे गोदोनि टाइमावबो नाङाबाथाय नांखाया न'आवबो थाखायामोन बियो रेन्टआवसो थाहैखायोमोन सम फैयोमोन ओमफ्राय जेब्ला गौतमा बिनि एक्सआ जिउ गोमालांदों होमबा बियो हारसिं थानो बायोमोन होमबा आङो आंनि रुम भारानि
फिसाजोखौ बिनानावजों उन्दुफानो थिनोमोन आरो ना गियो नालाय सुखुवा नालाय ओमफ्राय गावबो टेनसनजों लोङो जायो लोगोफोर फैयो गोबायो मायो रुम सिङाव ओंखायनो बिसोरबो फिसाजोखौ फुथुला ओंखायनो हारसिं दुखु जाबाय थानायखाय डिप्रेसनाव थांनायखाय आं होनदों आन्टि मोनाव दसे थाहैथ'दो आंनाबोथ' बे टाइमाव अलरेडि मेरेज जाखाबाय आंबोथ' टाइम होबाय थानो हाया गथ'बो दं आंथ' टाइम होबाय थानो हायाना स' आं होनदों आन्टि मोनाव दसे गोसोआ हालखा जानायसिम दसे थाहैथ'दो आगै होननानै आं बुंदों आरो थाहैदों बियो थाहैनानै उनाव मा जाखो माला नैबे गावनि निउ बयफ्रेन्डखौ लोगो मोनखो दा बेजोंनो दंहैयो बियो बेजोंनो थायो आंथ' जेबो होननो हाखाया बुजायबाबो लाखाया ओमफ्राय बोरैबा बोरै बे पेन्सनाबो जाबाय थाबाय बेथ' जेबो खामानि मावखायाखै न' अबजेक्सन होनाय टाइमावल' सिगनेचार होनो फैदों आं जेब्ला न' अबजेक्सन सिगनेचार होदों गावबोथ' सिगनेचार होनांगौ जायोना जेब्ला सिगनेचार नांगौ जायो होमबानो फैदों जों सानैबो माबालायखानाय राननानै लागोन होननानै एसेबाबो दे जेबो नङा दे राननानै लागोन आं फैसाया हाबबायबा हरदो आं बिहरलायनाङा बेखौथ' आं बिहरलायनाङा ना हाबबानो एसेबाबो हरबानो जायो नांगौबा बांसिनखौनो लाना जेबो नङा एसेबाबो फियनानि थाखाय स्कुलाव रिक्सा भारा मा भारा बिराद थांगासिनो खरसा आंनाव फैसा बारा गैथ'वा होननानै आं बिहरदोंसो आरो फुङावनो हरदों एराउन्ड 11:45 आं मेसेज हरदों आंनाव दंजोबो आङो गासिबो दंजोबो आं स्क्रिनशट देखायनो हाजोबो ओमफ्राय बियो मा जाखो मोनानि 11:00सोआव मेसेज हरफिनबाय आरो ना लाजियासै नोङो बिनानावनिफ्राय डिपेन्ड खालामो बिनानावनि फैसाखौ जानो लुगैयो नोङो फिसायखौ बुंनो हाया नामा मानो हाया नामा होननानै आंखौ रागा जोंहरबाय ओमफ्राय आंखौ बिराद गाज्रि अनपर गावार माबा होनदों आरो ना बाव सानैजों एसे मेसेजाव माबा रायलाय जादों आंबो गावखौ होनफिनदों आरो ना नोंलाय बेसेबांथ' फरायनाय मानाय होननानै आंबो माने बिब' बिनानाव बे जोंनि पार्सनेल मेटार जों नांलायलायदों आरो ना ओमफ्राय आं मोनसे खोथाल' होनदों नोंथ' दा बयफ्रेन्डजों थाहैबाय नोंनि बयफ्रेन्डखौबोथ' माबा मोनसे मावहोनो हायो नोङो ओरैनो मानो फिसिगासिनो आरो मोनसे प्लास डकुमेन्टस नायनो बियो आं हौवानि डकुमेन्टसखौबो देखायनो हाया डकुमेन्टस आंथ' गियोसो दा डकुमेन्टस गैयि मानसिजों मारै थानो हागासिनो बे मानसिया ओमफ्राय मालाबा दैमारि होनो मालाबा सुवारगेयारि होनो नामखौनो अभियासलि आं उफाय गैया दिनै खिथानांगौ जाबाय मानोखि आङो एसेबां बिदि आंखौ सिरि थानो थिनदोंमोन बयबो आं सिरि थादोंमोन बुजिनानै साननानै हनानै दा नै ब्लेमा आंनावसो फैगासिनो आंहासो आं ससियेल मिडियानि सासे मानसि आंनाव ओरैबायदि गाज्रि कमेन्टस फैगासिनो बिनानावखौ गोदाव सोराव खालामदों मादों होननानै आं गोदाव सोराव खालामाखै बे गावनि इच्छाजोंनो गावनि बयफ्रेन्डजोंनो बियो लिभिंआव थायो बे गावनि गोसोजोंनो गुवाहाटियाव थाहैदों आङो बेखौ बेयावबो एडमिसन खालामना होखादोंमोन बियो पार्लाराव नेल्सनिबो कर्स लाखादोंमोन आं बेखौ न'आवनो थानो थिनखादोंमोन गावसोर थायाखै न'आव थानो सुखुवा होननानै गावनि बयफ्रेन्डजों बियो गुवाहाटियाव थाहैदों आं बेखौ जिबनावबो बिदि आङो मानाबो होफेरा जेबो होफेरा आङो न'आव दाथाबो होनफेरा आं बिराद अनो आं जेब्लाबो मिलायनानै थानो लुगैयो आं मिलायजानो लुगैजोबो दा बिगुमैजों सैलायलाया मानो होनबा बिगुमैया आंखौ बुङो नालाय मानो बिदि सिख्ला मानसिया जोंथ' गामिफ्राव बिदि नुफेराखै नुफेरै मानसि नालाय जों मानो बिगुमैनि सिगाङाव हौवा लानानै थाफैनांगौ होननानै रागा जोङो आरो दा बेयाव बिसोरो सैलायलाया आरो आंखौ 2-3 months ago माबादों आथिं बायदों मादों होननायाबो नंखायसो आंना आथिं बायफेराखै आथिं बायनायबा बयबो मिन्थिगौ आरो सोरबा कमेन्टआव होनदोंखि बायनाय नुदोंमोन बे लास्ट इयारनि आंनि बार्थडेआव आं गोग्लैनानै सिनस्रि लोरिनायसोमोन बे लास्ट इयारनि खोथासो गावनि पइन्टआनो मोजाङै खोनासंबा सोरबाफोर बुजियोबा मोजाङै खोनासंबा गावनि रायलायनायखौ मानायखौ अबेहाय सैथो अबेहाय नंखाय गाव मानसिफ्रा बुजिखागोन आरो ना मोजाङै माबायोबा बिदि थगायनाङामोन आरो ना बे टाइमाव आंनाव बारा गैयैखाय गाव हरदेरदों बार्थडे टाइमाव मोजांमोन जेब्ला दाख्लैबो बैसागुआव फैदों मोजाङै फैदों उनावहाय बैसागुनि उनाव मा जाखो बैसागुनि उनावनिफ्रायनो सुथा लागासिनो आंजों माबा हेबगासिनो आंनो होनलायलायदों मा हेबलागासिनो नोंलाय माखौ रागा जोंगासिनो नोंलाय माबा हेबलागासिनो आंजों हेबलागासिनो माखौ मा जादों हरनो गोसो गैयाबा नाङा डाइरेक्ट बुं हरनो हाया आङो नांला आंनो नांजोबगौ होननानै खिन्थु पेन्सनखौ एसेल' नङा पेन्सना बुरजा मोनो जोंनि मामाया गभर्नमेन्ट इमप्लयिमोन नालाय बुरजा मोनो आरो ना दा आङो बिब' हिसाबै वेस्ट जाजानो बायो आरो ना आङो बेखौ गोदाव सोराव इउज खालामजानो बायो आरो ना दा इसिबां बुरजा फैसाखौ बियो बिदि गोदाव सोराव वेस्ट खालामजोबोबा ओरैनो बेखाराव गावनि गोसोसै आंथ' जेबो होननो हाला आङो माथो होननो हानो आंथ' जेबो होननो हानाय नङा गावथ' गोसोआव मा लाखो गोसोआव मा साननानै दं आं मिथिया गासिबो नेगेटिभलि सानो आङो बिदि थैनोबो खालामफेरनोबो हाया
आं बिदि गोसोनि मानसि नङा आं बिनि गोसोथोनायखौबो गोदोहाय जोंनावनो थाफैयोमोन फैसा थाखा गैयाबाबो आं नायबोदों सानैखौबो नायबोदों लोमजानाय साजानायबाबो आं फैसा थाइसेबो गैयाबाबो लोमजानाय साजानायबाबो आं बिथ'नानैबाबो नायोमोन चेक माबा डक्टरनाव लाङोमोन आं बेखौ आरो पेन्सनखौबो थाबायनो हायाबाबो आङो फैसा गैयाबाबो मालायनाव दाहार बिनानै आङो थाबायदों खुनुरुखुम खस्थ' मस्थ' आं हिन्जाव मानसि आं कमप्लिट खालामदों दा फैसाया हाबबाय फैबाय दा फैसा दांदावनायखाय मानसिया एसे माबाबाय खोमा आलदा जायोना अभियासलि दा गावनि गोसोसै आरो दा मानसिफोरखौबो आङो मा होनबावनो मा बुजियो आंथ' मिथिला आं खिन्थु बिदि नङा बिदि खालामफेरा आं बिदि मानसिबो नङा एफा बिदि असैथ' खोथा नंखाय खोथाखौ बिदि माने नंखाय खोथाखौ मानो बिदि बिब'खौ बिदि फानखो बियो आं बुजिला गाव मारै दं मोजाङै थाबानो जायो आं जेब्लायबो मोजांसो लुगैयो आं गाज्रि लुगैया मोजाङै थाथों आरो आं डकुमेन्टस गैयि मानसि आङो डकुमेन्टस नुफेराखै आङो बे हौवानि आङो नामखौबो मालाबा टाइटेलखौ आलदा आलदा खिथायो आंनो आलदा खिथायो सोरनोबा आलदा खिथायो तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां बिनानावजों बिब'जोंहाय माबायदि जाथायनि थाखाय दिनै बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै गावजों गाव बिनानावजों बिब'जों बोरैहाय रिप्लाइ होलायनो गोनां जाखो थ' बेनि जाथायखौ नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो खोनाखाबाय नङा होमब्ला मिथिखाबाय थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै बाथ्राखौ फोलावनो होनानै सानाखै भिडिअ जेसेनो गोलाव जायो नोंथांमोना नायनानै बरिं मोनो नङा होमब्ला ओंखायनो आं बांद्राय बुंलासै थ' जोबथारनायाव जुदि नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ आं शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय